बर'नि एक्सट्रा कालचार जाय कालचारा आसामाव रावजोंबो गोरोबा बेबायदि ड्रेसफोरखौ लानानै दिनै माखासे बर' आइजोफोरा खोब जोंखौ ससियेल मिडिया फेसबुक आरो इउट्युबफ्राव लाजि फोनांगासिनो दख'नाया माने बिश्वआव बर'आ एक्सट्रा ड्रेस दं होनदों ड्रेसजों माने बर'खौ सिनायथि होनो थांदों बे दख'नाखौबो लाजि फोनांनाय जादों बे बेलायाव माबायदियै जोङो बिथांमोनखौ जोंनि बे ससियेल मिडियायाव गाज्रि माने बर'खौ फाननानै गावजों लोगोसे बर' समाजखौ फानदों बिथांमोननि थाखाय जोङो सिन्था खालामगासिनो दं जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बेखौ गोबां जायगायावनो जोङो रायज्लायगासिनोबो दङ दा मोनसे खोथाया बेखौनो जों बुंदों दिनै बर' माहारिखौ जाय बर' आइजोआ दख'ना गानो आर'नाइ एरनो रोङो खोब जोंनि बर'नि एक्सट्रा कालचार जाय कालचारा आसामाव रावजोंबो गोरोबा बेबायदि ड्रेसफोरखौ लानानै दिनै माखासे बर' आइजोफोरा खोब जोंखौ ससियेल मिडिया फेसबुक आरो इउट्युबफ्राव लाजि फोनांगासिनो दं बेयो जोंनि थाखाय गोबां माने दुखु होदों बर' बिमाखौ आरो जाय दख'नाया माने बिश्वआव बर'आ एक्सट्रा ड्रेस दं होनदों ड्रेसजों माने बर'खौ सिनायथि होनो थांदों बे दख'नाखौबो लाजि फोनांनाय जादों बे बेलायाव माबायदियै जोङो बिथांमोनखौ जोंनि बे ससियेल मिडियायाव गाज्रि माने बर'खौ फाननानै गावजों लोगोसे बर' समाजखौ फानदों बिथांमोननि थाखाय जोङो सिन्था खालामगासिनो दं जों माने बर' आइजो हिसाबै जिरायनाय नङा आरो आदब खायदाफोरखौ जोङो सावरायलायगासिनो दं आरो बिथांमोनहा बिमा बिफा दङ गामि ओनसोल दङ आरो बिथांमोनहा फिसाय दङ होननानै बुङोबा दिनै जोंहा गोबां लाइमोनसा दङ जेनेरेसन जोंहा फैबाय थादों बिथांमोनहा जेसेबांखिनि एन्टारटेनमेन्ट होननानै गावनि देहा मोदोमखौ फाननानै समाजखौ गाज्रि लामाथिं लांगासिनो दं बेखौ जों होबथानो जों गोख्रों गसंगोन आरो बेखौ आं खावलायो दिनै बर' लाइमोन रायजो राजा आरो माहारियारि आफाद बयबो बे खोथाखौ सिन्था खालामनानै बोरै जोङो बन्द' खालामनो हायो जाहाथे जेनेरेसनखौ जोङो उन्दै समाव जाय गियाना उन्दैयाव मोननाङामोन बे मोननायखौ बन्द' खालामनो हायो बेखौ बयबो हाबा मावनो थाखाय माहारियारि आफाद आरो बर' आइजो हिसाबै धोरोमनोल' बाथ्रा नङा बेहाय बर' आइजो हिसाबै बयखौबो खावलायनाय माने खावलायहरनाय जाबाय आरो